क'क्राझार जिल्ला फुटबलजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाय शिव मन्दिराव पिआरपिनि आफादगिरि रन्जय कुमार ब्रह्मआ फुजानि गेजेरजों आर'ज गाबदों। बिथाङा फैबाय थानाय बिसायख'थियाव देरहानायनि थांखिजों फुजानि गेजेरजों आर'ज गाबदों। नंगौ, गोबां राजखान्थि दोलोफोरनि बिजाथिफोरा गावबा गावनि जाफुंसारखौ हास्थायनानै मन्दिर, मस्जिद, गिर्जा न'फोराव थांनानै आर'ज गाबनाय एबा फुजा होनानै गाव गावनि हास्थायनायखौ मोगथाङाव जाफुंसारहोनो थाखाय बोर बिनायखौ जों नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो दिनै 3 नं क'क्राझार बियाबनि पिआरपि बिजाथि रन्जय कुमार ब्रह्म बिथाङाबो टिपकाय शिव मन्दिराव धुप धुना सावनानै खुलुमनायखौ जों नुनो मोन्दों। आरो बे फुजा खालामखांनायनि उनाव रन्जय कुमार ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो नोंथाङा आबुङै मिथिना लादो। नंगौ फैया मानो होनना बुङोब्ला मन्दिराव फुजा होनायनि खारना बेनो भगबानखौ मोनसे भगबाननि आशीर्बाद अबदान नांगौ बे हिसाबै खारन आं 3 नं क'क्राझार बियाब ट्राइबेल सिटनिफ्राय गेलेनो थांगासिनो दङ आरो मानि थाखाय गेलेनो थांगासिनो दं बेखौ मोजाङै रायजो राजाफ्रा 8 मासनि सिगां ससियेल मिडियाखौ नुगासिनो दङ। आंहा दिनै मोनसे रक्षना बेक्षना मोनसे बर'नि ट्राइबेलनि मोनथायनि थाखाय आरो 6 सिडुल अनसोल जेनेबा जिहेतु बिनि थासारिया जोबोद गाज्रि जानानै थांगासिनो दङ। आं दिनैनि खेथ्रआव सोरबा गिदिर गिदिर नेता सोरबा बिपिएफनि एबा सोरबा इउपिपिएलनि हाग्रामा प्रमदनि बाथ्राखौ फैयाखै, खिन्थु आं मोनसे खोथाखौ स्पष्ट मावगोन जे आं देरहानाय लोगो लोगो आं उच्चेदखौ 100% निश्चित खालामगोन। दिनै बे उच्चेदनि बाथ्राखौ लानानै पिजिआर रिजार्भ प्रफेसनेल ग्रेजिं रिजार्भ ट्राइबेल माबा ग्रेजिं रिजार्भ बुंनो थाङोबा बे जाहैबाय अनेक मानसियानो बुजिया बेखौ आरोखि बे बुस्थुखौ जेनेबा मा बे जिनिसा प्रफेसनेल ग्रेजिं रिजार्भ पिजिआर बिजारनि बाथ्राखौ बेयो जाहैबाय नोंनि ट्राइबेलनि जेराव मोसौ मैसो खानानै जाग्रा बे हाया फुरा इलिगेल भाबै 5,78,000 ना बेसेबां इलिगेल माइग्रेसन अकुपाइड खालामजोब्बाय, कब्जा खालामजोब्बाय आरो केपचारिं। दा नैबेनि खेथ्रआव जेखि जाया माने फंसे बाथ्रानि इउपिपिएलनिफ्राय बा हाग्रामा प्रमदानो बुङाखै, जोबोद दुखु गोनां बाथ्रा। दा बेनो आंनि खोथाया जाहैबाय आं 100% 100% आं प्रत्येकटा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जे भबिष्यतआव थासारिया मा जानानै थांगासिनो दं दिनै क'क्राझार दारि गोनांखौ नुदों आरो लोगोसे दिनै जेराव मोनसे बाथ्राखौ नुनो मोन्दों आरो बेदर गोसोमखौ फुरा झारखन्ड सौदिस कर्टनिफ्राय हाबसनबोजोब्बाय, नारै नाख्रेबनानै दिनै गसाइगावनिफ्राय एकदम श्रीरामपुरनिफ्राय टिपकायसिम सौफैबाय आरो लोगोसे फुरा सरलपारायाव हाबसनजोब्बाय आरो लोगोसे ओरै दारि गोनांफ्रा नों हमनानै लादो फुरा क'क्राझारसिम हाबसनफैजोब्बाय। दिनै जोंहा बे जिनिसखौ मोनसे गिखांनाय जोंनि थाखाय थासारि सोमजिदों। बे जिनिसखौ जे दानिफ्राय कन्ट्रल खालामाबा फैबाय थानाय दिनाव नोङो रेप मार्डार बुथारजागोन, जिनाहारि खालामजागोन आरो गोबां बेबायदिनो खना खनलायाव थाङोब्ला सेंग्रा सिख्लाफोर लाइमोन सेंग्रा सिख्ला अबेबा जायगायाव आड्डा हैयोब्ला बुथारजागोन बेबायदि खेथ्र'। होमबा बै समाव मा बुंगोन सोर रायजो राजा मा अनसायगोन? बे समाव मा खैफोदा जाबाय आंना फिसाया थैबाय होननासो गाबलाबायगोन। गतिके ओंखायनो सिगांनिफ्रायनो मोनसे गुरै खावलायो आं बे बाथ्राखौ बुंगोन। दिनै आं जेला जोंसार आरो मा नामलाय आदा सासेया जनक जेला गावथारजादों बे खेथ्रआव आं नुनो मोन्दों खुनु इउपिपिएल बिपिनि नेताया फंसे बाथ्रा बुङाखै, जोबोद दुखु गोनां बाथ्रा। गतिके बेनो आं टाइम थासेयावनो दानो बुंगोन चेन्ज खालामनांगौ फुरा यंस्टारखौ जायखौ जेन जेट बुङो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आं मोनसे गुरै खावलायगोन जे नैबेनि खेथ्रआव आंहा सोरबा इउपिपिएल बिपिनि नेताफोरखौ प्रत्येकटा कनस्टिटुवेन्सिखौ आङो जेनेबा जावनांगौ बाथ्रा गैया। अबेबा जेनेबा नोङो परबजरा समस्ति हमना लादो, दतमा समस्ति हमना लादो, नोङो जेनेबा बावखुंग्रि समस्ति ओमफ्राय नोङो जेनेबा गसाइगाव समस्ति एकमात्र आं मोनसेल' सिट बिदों, बेयो जाहैबाय आं क'क्राझार बियाबखौ 3 नं सिटखौ आंनो बेखौ नांगौ होननानै प्रत्येकटा आङो रायजो राजानाव मानि थाखाय गुरैयै खावलायहरदों। खारन जाय बिथांमोना इउपिपिएल बिपिएफ खालामो बै जेन जेटनि बिमा बिफाफ्राबो बुजिनो सेस्था खालाम लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा। मानो होननानै बुङोब्ला बे जोबोद जोंनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा नङाबा जों गिथावना थासारियाव सौफैबाय। खारन जों नुनो मोन्दों बावैसो दानखालि मा एक्सिडेन्ट जायामोन सरलपारायाव, बेबायदि खेथ्रआव जाबाय थागोन दुम दुम दाम दाम फेक इनकाउन्टार जाबाय। खिन्थु आं नैबे बाथ्राखौ दिनै भबिष्यतबाणी होनानै दोनलांबावो। हमनानै लानो सापज जे हमनानै लानो सापज जुदि हेमन्त बिश्व शर्मानि आसामनि चिफ मिनिस्टारा जुदि बे जेनोब्लाबो दाय मा हिसाबै बेखौ आं बिनि अर्थ'खौ बुंगासिनो दं। हेमन्त बिश्व शर्मा जेननाय लोगो लोगो बे 1 नाम्बाराव बर' जाथिजों बर'खौ रागा खरा होनना मानसिफोरा कमिउनेल भायलेन्स खालामना होगोन आरो गावहा बेखौ लबालब थाखाय लागोन आरो जुदि देरहायोब्लाबो मा खालामगोन बे बर'खौ सैमा बायदि बाहायनानै थांथां बुथारलायबावगोन। होमबा बे समाव आं मोनथिगौ साहस गैया जे इउपिपिएल बिपिएफनि नेताफ्रा दिनै आं दिनै बुंनो थाङो क'क्राझार बियाबनिफ्राय आब' सिउलिया गेलेनो थाङा बिथाङा बे समाव बारसनगोन नामा बिथाङा फंसे बारसननो हानाय नङा बा सोरबा आदा लरेन्सआ फैना बारसननो हानाय नङा। बिथांमोनाथ' नोङो गावसिनि गाद्दि लबि सार्थ लबियावसो खालामो। दिनै खोनानो मोननाय मथेबा दिनै आब' सिउलिया जेनेबा 37टा बेंक एकाउन्ट दं, बेनाव गुरुसुर थाखा दं होननानैसो पाब्लिकफ्रा दिनै थाखा फैसा दं हिसाबैसो बिथांजों खारफागासिनो दङ। खिन्थु बै खारफाग्रा बिथांमोनखौसो आं बुंगोन। आं मानो होनना बुङोब्ला बै बिथांमोनहा दिनै 500,000नि थाखाय लाजिनांगौ बाथ्रा फैयो। दिनै रायजो राजा 500,000 थाखानो मा राजनिति खालामजागासिनो दङ। दिनै एंखुर सारनाय बायदि दाउफोरनो आदार होआ बेबायदि खेथ्र'यैसो दिनै बिथांमोना गावसिनि अस्तित्वहीन जानो थांगासिनो दं। दिनै आफ्टार 15 इयार्स 20 इयार्सनि बिथोराव दिनै फुरा बुवाफोरनिसो खाला जोमैया साग्लोबगोन शुड बि बिकाम ए डार्कनेस होननाय बाथ्राखौ दिनै आं बुंनो थांगासिनो दङ। होमबा मा जागोन खैफोदा दिनै भबिष्यतबाणीखौ आं दिनै बुंनानै होलाङो। गतिके टाइम थानायावनो मोनसे गोनांथि बाथ्रा बुङो आं दिनै। ओंखायनो रायजो राजाफ्रा सोलायनायखौ चेन्ज खालामनानै ला। दिनै खुनु इउपिपिएल बिपिएफआ जेराव
फंसे बाथ्रा बुंनो हाया बे खेथ्रआव आं दिनै बुंगोन जे स पलिटिशियान आंनि थाखाय फाइट नांनो थांनाया बेनो प्रटेक्टर यंगस्टारखौ आं दिनै जेन जेट जाखौ बुङो 18 बोसोरनिफ्राय लाइमोन सेंग्रा सिख्ला आप टु 40 बोसोरसिमखौ जेखि बिमा बिफा पेरेन्टसा इउपिएल बिफाव खालामा मानो जे आदानो उच्चेरनि खोथानि थाखाय बाथ्रा बुङो बिथाङा जे बर'खौ रैखाथि खबस होनो थाखाय जे बिथांखौ 3 नं बिजाबनिफ्राय जेरैखिजाया देरहा होहरनांगौ बे बाथ्राखौ बुंनाय आं प्रटेक्टर लाइमोन सिख्लाखौ मोनसे गुरै खावलायो नङाबा दिनै फैबाय थानाय दिनाव अस्तित्व हिनजानो थांगासिनो बिटिसि ट्राइबेल ब्लक बेल एरिया खुनु नेताफ्रा दिनै फंसे बाथ्रा बुंबाय दिनै लासिं सिंनि बाथ्रा बे खेथ्रआव आङो दिनै बुंदों प्रटेक्टर लाइमोन सेंग्रा सिख्लाखौ जाहाथे फै बयबो खौसेथि जों जानानै जाहाथे फैबाय थानाय दिनाव जे बैफोरबायदि उच्चेरनि खोथायै जोङो फाइट नांनो थाखाय खौसेथि जागोन आरो लोगोसे जोंहा बेखौ जों मोनसे गोख्रों मोनसे थांखि लागोन थैथां आंबो नेगसिएसन खालामनाय नङा आं जाथि माहारिनि थाखाय सोरबा जुदि बर' ट्राइबेल माहारिखौ जुदि गाज्रि खैफोदाव खोख्लैनो नागिरदोंबा जेसेबांनाखि आं थासान्दियाव बिथांमोनहा जेबो खस्थ' जानाय नङा बेनि मेगनखौ एख्ल'ना ब्रह्मपुत्र दैयाव आं जोख्लाय हरगोन बे बाथ्राखौ 100% निश्चित आं ग्रेन्टि जुदि आं देरहानाय लोगो लोगो बाथ्राखौ आं दिनै बुङो खिन्थु दिनैनि खेथ्रआव नुदों इउपिएल बिफावनि नेताफ्रा फंसेबो आवाज होनो हाया उच्चनि बिरुद्धायै नुनो मोनदों दि ससियेल मिडियायाव अरुणोदय आसनिखौ बिमा माहारिनिखौ माखासे खिनियाखौ मोनबाय थानाय मानसिखौनो दाननानै होदों आरो लोगोसे गामि एलेखानि थांलाय फैलाय लामा सामा दालां बेफोरबो जौगायाखै होननानै बुंसोलायबाय थायो दा बेफोरनि गेजेराव नोंथाङा मा बुंगोन बेथ' मोनसे भुवा पुलिसिटि मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना मोनथिगौ जे अलरेडि बिटिसिनि बाजारानो 150-200 कोटिल' हो बिटिसिआव 36 लाख पपुलेसन दङ आरो नोंथांमोना बे मोनसे जिनिसखौ मिथिनो मोनदों जे मा खालामगासिनो दं दा नैबे सरकार थानाय बे सरकाराबो आसनि हि थगायफालगासिनो दं प्रटेक्टआ नों 36 लाख पपुलेसन मोनदों मा हिसाबै आसनि होनो हानो साननानै नाय बेखौ गोरों मानसिया ओरैनो नेता डाइरेक्ट अंक खालामहरखायो हो दिनै मोनसे खोथाखौ दिनै बुंनो सानदों दिनै हमनानै ला नोङो जेन'बा नोंहा पपुलेसनानो 36 लाख पपुलेसन 36 लाखआव नोङो मा सिस्टेमै बिसोरो राजनिति खालामगोन जेराव नोङो मोनसे गामियाव गासिबो मोनसे कम्बाइन मिलायनानै बिसोरो 1 लाख पपुलेसन बेयाव 10 जन 20 जनसो होनाय देखायदों आरोखि एफा एफा बेजोंनो माने गासिबो बिसोर मिडिया केमेरायाव फैनो नागिरदों गासिबो माने मोनजोब्बाय होननानै देखायनांगोन थिग बेबायदि सिस्टेमा आसनिखौ होगासिनो दं ओंखायनो रायजो राजाफ्राबो एसे सोलायदोलै दिनै 500,000 जों राजनिति खालामनो ना नोङो दिनै फैबाय थानाय दिनाव फाइट नांनो आं होनदों दिनैनि खेथ्रआव खुनु बर' नेताफ्रा जुदि आंनि बाहेरा जुदि होननो हायोब्ला नैबे उच्चनि बिरुद्धाय आं राजनिति खालामनाय केरियारखौ गारगोन होननो हाया आं दिनै 100% सल्भ प्रतिशत गेरेन्टि होनो हागौ जे इउपिपिएल बिपिएफनि नेताफ्रा फंसे बाथ्रा बुङा दिनै उच्चेदखौ लानासो नांगोन जुदि आङो देरहायोब्ला 100% निश्चित आङो बेखौ फार्स्ट इस्यु लागोन बिधान सभानि खेथ्रआव एबा उच्चेदखौ खालामनांगौ होननानै 2003नि जाय गाहायाव दं बेल' थानो मोनगोन 2000 गोजौनिफ्राय 2004 सातसिम खुनु जाथियानो जाया माने बेखौ खुनु खोथा बाथ्रा गैया नो कम्प्रमाइज थैथां बेखौ उच्चेदखौ आं बुंगोन बेखौ 100% बे दायित्वखौसो लादों नङाबा आं होनदों 15-20 बोसोरनि गेजेराव खिन्थु थैनायनि लामायाव फैबाय जाथिया गोजोनथों